गाइस हाग्राबारि भिउ हाग्राबारि नाय एकदम मजा नुखादो गाइस मर्निं भिउ चेक बानायना दिनैसो आं माने एसे फुङाव मिथिबाय आरोना माने कलेजाव दानाया एग्जामाथ' दानो जायाखै सो हे गाइस वेलकाम बेक टु माय इउटुब निउ भिडिअ गाइस थ' गाइस निउ भिडिअ गासैबो फुं गासैखौबो बर'फोरनि थरल'बाय दिनै माने मर्निंआव भिडिअ लादों गाइस नायनो हागोन नै भिउबो खनसे माइ गायखांबाय ना एसे दिनै माने मर्निंआवनो माने भिडिअ लाना होबाय नोंथांमोननो दा खनसे एसे गानला भिडिअआवहाय बायदि आरो साहा लोंथ'वाखैनो आङो दा दखान थांनानै ब्लगखौ स्टार्ट बानायना होबाय नोंथांमोननो नायलांबानो जाबाय र' मर्निं भिउ चेक बानायना दिनैसो आं माने एसे फुङाव मिथिबाय आरोना माने मादारा माइ गायनो थाङा मानो दखान थांनो फोजाना होदो आरोना नङाबा आं बिदि टाइमाव मिथिफेरामोन मिथियोमोन माजे खिन्थु दिनैसो मिथिदों बिदि टाइमाव आरो दिनैसो सान्दुं दुंदोंना एसे माने हिट नांदों आरोना गोसोफोरखौ सान्दुं दुंनाय माना दा आरो दोमैलाय मालायबो जागासिनो दं दा एकदम दा दिनै आंहा माने एग्जाम लास्ट नोंथांमोननो आं दिनै बरियासो मोजां भिडिअ लाना फैगोन मोजां भिडिअ माने बिदिनो भिडिअ लाना फैगोन दा नोंथांमोना थाबानो जाबाय जोबजासिम थ' गाइस दा खोन्थालांबाय थांना बिदिब्ला गाइस नै दिनै सान्दुंआ माबायदि ख्रां एकदमबारे दा माने आं एग्जाम दं होनदोंमोन ना दहाय एग्जामाव डाइरेक्ट ओंखारबोखाबाय आं गाइस दा नायलांबाय थादों नोंथांमोना दिनै माने आं मोनसे बुस्थु खोन्थागोन आइफन 13 प्र मेक्स सेल बानायनो नागिरदोंमोन ना दा बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन दायोहाय फैनानै दा नोंथांमोना भिडिअखौ चेक बानायना जों गामिनि भिडिअखौलाय बेसे चेक बानायनाय नङा होनबा गाइस बे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं दा कलेज थांदों दा हानाय माने आं खोन्थालांबाय थागोन दा न'आव फैना आं 13 प्र मेक्स खोन्थागोन आं दा सेल बानायनो नागिरदों बिदि बोथोराव बोरै कलेज थाङो नुवाखै इयाव जबाय था जादों नै टं गंसे आसला जनानै थांबाबायनो आसलाबो दा बिदियाव बोरै थांनो बिराद बारे सान्दुं गोसा जाबो नै साइकेलसो दा नै दैमा जोंनि भिडिअ मोनसे चेक बानायला नोंथांमोना दा माने बिदि बोथोराव बोरै थांनो जायोलै गाइस साइकेलसोना उपाय गैया गरमा एकदम गोलोमजोबगोनानो दानो मानसिनि फेसानो लेथ्रा जाजोबगोन दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै गुलि गामिनि बेखिनिनि भिउ हैयो गाइस दा एकदम गरमदोंना ससे फैनायावनो हालोदा मायदि जादों आरो दा थांबावनोसो दंफायो भगबान दा नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस बेखिनि भिउखौनो खोन्थाबाय आं नोंथांमोननो नै गुलि गामिनि बरिया हिट जादों आरोना दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गासिबो गाइस हाग्राबारि भिउ हाग्राबारि नाय एकदम मजा नुखादो माने आं बिदि भिउ हिट नुबाथाय भिडिअखौ लाया मुवा थानाय आरोना थेवबो आं लाना होबाय खिन्थु माने भिउ हिट नुबानो एकदम हिट नाङो बेखायनो नोंथांमोननो खोन्थाबाय थायो आरो लाबाय थायो आं दा बिदि भिउ जाबा एकदम खारना नामा नै भिडिअ मोनबाय दा बिदिनो ससे लांबाय दं आं क्लिप दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गासिबो एकदम गरम आरोना गाइस नै आसोलफोरा सिगाङाव सोरबा आइटे কি আছিল एग्जाम नाखि हाय गाइस दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गासिबो भिउआबो जा बरिया हिट जादों आरोना जाबो एकदम जेखिबो माने भिउआव जेखिबो हिटानोखा दिनैनि दिनाव Oh my god, इतना गर्मी कैसा यार इतना गर्मी है साइकिल चला के थक गया हुआ हम गाइस एकदम कितना गर्मी है देखो वहाँ पर देखो कैसा धूप आ रही है कितना गर्मी है सब क्या बोलते हैं इसको निकल गया पानी निकल गया सब तो व्यू चेक करो एक बार वो है शिमला का व्यू मैं थोड़ा के क्लिप्स दूंगा तुम लोग देख के रहना मैं व्यू को थोड़ा क्लिप्स दिखाऊंगा तुम लोगों को वो है शिमला का व्यू है शिमला ओह माय गॉड मैं ऐसा व्यू देखता तो वीडियो नहीं रुक पाया मैंने बना लिया वीडियो तो बस देख के जाना कॉलेज तो लास्ट एग्जाम जोङो दा सिमला रड मोनबाय दा बरियासो थांबाय थानोसै गरमाव
एकदम गोलोमजोब्बाय आरोना माने हिन्दीनिबो क्लिप सुद्दा आं ससे नोंथांमोना गाज्रि मोना हिन्दीनिबो बर'निबो बिदिनो लगाय गथाय होनसै आं दिनै माने ओरैबायदि गरम साइकेल सलायनाय जाबाय एकदम थिग्लाबजोब्बाय आरोना सिङाव उपाय गैया कलेज फरायनाय लाइफ जोंनि थाखाय जोंनि लाइफआ बिदिनो आरोना साइकेलसो नालाय एकदम गोलोमजोबो दा बरिया बिदियाव नोंथांमोन खनसे भिउखौ खोन्थाबावनो आं बरिया साइडथिं नै गाइस नायना ला नोंथांमोना खनसेबाव आरो भिउखौ एकदम हिट नुखायो आरोना बिदि भिउबो आङो माने भिडिअ लायालासिनो थानोनो हाया आङो बिदि भिउ नुबा एकदम भिडिअआ लाफ्लांबाय थायो दसेनो दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय कलेजावथ' आं खोन्थाय गैया थेवबो कलेजनिफ्राय फैनायखौबो आं लानोबो हानाय आरो लायाबो जानानै डाइरेक्ट आं बिदिब्ला न'आव थांगोन न'आव थांनानै नोंथांमोन 13 प्र मेक्स खोन्थायगोन होन्दोंमोन आं बे खोन्थानोसै खनसे दा सेल बानायनो होन्दों बहुत मेंबाय माथोखौनो होनायाखै गाइस गरमाव मेङा मा जागोन देसनिबो साइकेल पेडेल मारिबाय थानाय एकदम अ माय गड गोरमि बारा गोजान गैला सिमला मोनसिगोन माने सिमला मोनबायानो दा जोंनि कलेज मोनसिगोन दा जोंनि कलेज मोनबा डाइरेक्ट कलेजाव माने भिडिअखौ लायसिगोन आं नोंथांमोन नायलांबानो जाबाय डाइरेक्ट कलेजाव मोनसिगोन गाइस बिदिब्ला अ इन्सपायार एक्सेलेन्स होनलाय बे इन्सपायार सरि दा जों कलेज मोनबा डाइरेक्ट आं भिडिअखौ ससे लागोन ओमफ्राय आं भिडिअखौ लायाबा डाइरेक्ट न' मोनबाय गाइस थ' बिदिब्ला नायलांदो भिडिअखौहाय गाइस जों दा जोंनि कलेज मोनबाय दा भिडिअखौ आं बारा गोबाव बानायथ'ला दा एग्जाम लिरखांना माना भिडिअ लानानै जुदि लायोबा लाजागोन लायाबा उनाव डाइरेक्ट न'आव मोनहैगोन गाइस थ' बिदिब्ला बेखिनियावनो दोनथ'नोसै आं दायो लोगो मोनगोन गाइस कलेजाव दानाया एग्जामाथ' दानो जायगाया ओइ माव थांदों नोंसोर मने माव थांदो नोंखौ दैजिमायाव नुनायानो नाय खनसे र' खोन्थिनायखौ जानाय नोंखौ आरो दिनै फार्स्ट टाइम नुदों नामा नों दैजिमायाव थांदोंना नोंसोर खारदो दा जों दखानाव लायनो थांला दै नोंथांमोन नायनाला फै दा दखानाव लायनो थांला नोंथांमोन नायलांबाय जोङो इयाव थांनो नागिरदोंमोन इयाव दा इसोर थांनो दा इयाव थांनानै नायनि माने भिउखौ खनसे खोन्थायनि आं फट'फोर भिउखौ खोन्थायनि आं बरियासो नै भुटाननि गारिया माबायदि खारो नाय एनाम स्पिडाव खारो माने नै एकदम माने इयाव गाखोनांगौ थैखागोन आरोना मानसिया दा इयाव गाखोना लायनो जों माने फट' दिखांनायनि फार्स्ट टाइम गाखोदों एक्सेल कम्पिउटार इडुकेसन ना मा होनो दा गाखोनोसै खनसे फार्स्ट टाइम जोंहा गाइस नै कलेजआ इयो दहाय जों गोजान फैबाय जाबायना भिउ खनसे चेक बानायला गोजौआव फैदो तारमाने गोजौ गाखोना लादो नैनो पेटलाया सुखिजारा अ पेटला माथो जायाखै एस्ला आं फार्स्ट टाइम गाखोदों इदियाव गिजर मस्त' गोजौ दा नोंथांमोन जाबाय हा दा गाइस जा खनसे खोन्थिनो र' मनि गोजानि गोजा सिरजो आं बेलेग खोलायाखैना हा इयाव दं थ' फार्स्ट टाइम बिबारसो गाखोदोंमोन इयाव गाखोदोंमोन दा जों ओइ जा गाखोदोंमोन ना ओजाव ओंखारबाय इयाव दा जों थांफिनसै आरो सिङाव दंलाय नामा दा सिंथारजों ओइ सिंथारजों गारि दङ गाइस फार्स्ट टाइम दै लामा गैया ओंखारबोबाय गाइस बेयाव गाखोना एकदम ओइयाव गाखोदोंमोन एबार जाखानोसै आं नै जा साइकेल दोनफैयो कलेजनि सासेनि दा नै गाइस बोरै नुदो दा गाइस बिदिब्ला एग्जामाबो जासिगोन बारा गोबाव गैला फैनानै बिदिनो दसे टाइम सम साफैनांगोन ना मेङो दा डाइरेक्ट एग्जाम लिरनोसै एग्जाम लिरखांना लोगो मोनगोन गाइस थ' बिदिब्ला एसेयावनो दोनथ'बाय आं गाइस एग्जाम लिरनाय हलखौ खोन्थायनि आं नै फार्स्ट इयारनि रुम बेयाव गुगोल दे बेफोरखौ खनसे खोन्थायनि आं जोंनिया नै नेक्स्टआव गोलैदों गाइस नेक्स्टआव गोलैदों जोंनिया गाइस मोनसेयाव जोंनिया गाइस 1 hour later गाइस नै भिउ खनसे चेक बानायला बोरै जादों दा एग्जामा गबाय दा गानना खनसे चेक बानायना ला कलेज ड्रेसाव बोरै दं माय गड बे फैसा नांगोन भिउखौ बिदि नुबा मा एकदम बारे जि हिट नांखायो आंहा अ माय गड गाइस
बय जों दा एग्जाम लिरना फैबाय दा टाइमाबो फैथाराखैलै 2टा जाबाय दा जों दा बावैसो एग्जाम लिरखांना फैबाय दा आं बारा गोबाव बानायला गाइस न'आव थांनानै iPhone 13 Pro Max खोनथिगोन होन्दोंमोन आङो दा नायनोसै टाइम मोनबाथाय खोन्थिनोसै गाइस टाइम मोनाबा आरो नेक्स्ट भिडिअ'आव खोन्थिहैगोन आङो दा उपाय गैया दा iPhone 13 मालिकआबो जिम लायोना दा जिमाव थांगोन बेलासियाव दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौहाय माने बिराद मेङो साइकेल खुलिबा भिडिअ लानानै माथो होबाय थाबा बिराद मेङो दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय गाइस भिडिअखौहाय दा नै बहुद गर्मी गरम दा गाइस बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौहाय नायलांबाय थाबानो जाबाय गाइस थ' गाइस दहाय आं हाग्राबारि होननायखिनिखौ मोनफिननानै जों दा न' फारसे थांबाय दं नालाय बारा गोजान गैला जों दा एसे हाग्राबारि मोनबाय नालाय गुलि गामि मोनबा आरो 3 किल'मिटारसो थाबावगोन दा डाइरेक्ट न'आव मोनसै गाइस बिदिब्ला भिडिअ लाथ'ला आङो डाइरेक्ट न'आव मोननानै दा मा खोन्थिनाय जायो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय दा खनसे हाग्राबारिनि भिउखौ खनसे चेक बानायना लाबाव नोंथांमोना अ माय गड क्या नजारा है बे बिदि भिउ नुबाय थाबा जि हिट नाङो गोसोआ दा गरम जायगायाव बिराद गरम गाइस दा बिदिब्ला डाइरेक्ट न'आव मोनसिगोन गाइस दा नायलांदों नोंथांमोना 2 hours later. स' गाइस दहाय आं कलेजनिफ्राय आं बुंखादोंमोन ना डाइरेक्ट फिल्डआव ब्लगखौ लाफैगोन होनना दा माने आं होनखादोंमोन माने मबाइल मालिकआ जिम थांगोन होननानै दा फन हरबाय दा आं फनखौबो हमाखै माने मा खालामदों मिथिला दा जिमाव थांसिगोन उपाय गैला न'आव दा भिडिअ बानायखाना दोन्दोंमोन आं बेखौनो आं स्क्रिनाव लगायना होनोसै नोंथांमोनहा बेखौनो नायथ'दो दा आं नेक्स्ट ब्लगाव खोन्थिगोन दा सोरबाफोर नांगौबा कन्टेक्ट बानायबानो जाबाय दा आंनि नाम्बारखौ आंनिखौनो होना दों आं डिसक्रिपसनाव दा नोंथांमोनहा सोरबाफोर कन्टेक्ट लाबानो जाबाय सोरबाफोर 13 Pro Max बायबा अल अरिजिनेल जेबो सेन्स गैया दा नोंथांमोनहा थाबैनो माबाबानो जाबाय कमेन्ट हरबानो जाबाय सोरबाफोर नांगौबा आं दहाय होननाया माने iPhone 13 Pro Max खोन्थिगोन होननासो आं भिडिअखौ फोजोबथ'वाखैमोन दे गाइस दा माने मानसिया गैला मानसि गैयिनि थाखाय आं दा भिडिअखौ बारा गोबाव बानायला एसेयावनो दोनथ'नोसै आं दा जा खनसे चेक बानायला भिउखौ नै दिनथ' भिउआ धामाका जाखादों नोंथांमोना नुखादो दिनथ' एकदमबारे जेरै हिट जाखादों माने भिउफोरा दा गावस्राजोब्बाय नै गैला दहाय रखम गैला दा जा सानसेट जाहांनायखिं माने इसिमान हिट जाना दं भिउआ थेवबो आं दा बारा गोबाव बानायला भिडिअखौहाय थ' गासिबो बिदिब्ला भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय नोंथांमोना नेक्स्ट ब्लगाव 13 Pro Maxखौ एकदम मोजाङैनो देखायगोन आं दा मानसियाबो गैला नालाय अलप प्रब्लेम जाबाय जिमफोराव थांबाय दा गाइस नै बेखौनो लास्ट खनसे खोन्थिबाय आं दा भिडिअआ एसेयावनो जोब्बाय गाइस गय जानो लादो थ' इदियावनो फोजोबबाय आं गाइस